welcome back to my channel. So dini जों गाखोलायनो थांदों मानेकि दिनै जोङो सानडेबो नालाय ओमफ्राय जोङो गाखोलांनायखौनो एसे खिथिनो नागिरबाय ओमफ्राय इसानाव माबा माबि दंसोगारो आरो इखौबो खिथिलांसै बोरै नुगोन नोंसोर खिथाबानो जाबाय थ' थांसै दा फै नै थंगाबो लाखाबाय आरो गाखोलायनो जोंहानि आबौ जायो जोंहानि आबौनि उन्दै जायो इनिखायनो जोङो इसानाव सोलायदों बे भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा बेखौ नायलांबाय थादो थ' गाखोलायनायनिलाय इसानो बेसेबा बुरजा मैगं थाइगं दं आं नोंसोरनो खिथिनो सानदों फैनो बेनो आरो जोंहानि आबौ लेस्रिबो दं लेस्रि गोसोमबो दं गोथांबो दं आरो भिन्दिबो दं नै बेसेबा मोजां मोजां जाखानाय दं जि गोलाव गोलाव गोसोम गोसोम लामा खाथिथार खाना लांजोब जोंहानि आबै जायो आरो ओमफ्राय बै सासेया जोंहानि आबौ मोनसे न'आ बै गोजानथि थाहैबाय आरो साफा जाना दंलायना देनां नुनाय नङानालाय दासो बारसोगारदोंना सिगां बारा बाराखैमोन बे सैमाया उन्दुना दंनो दादु जालायनायनो बिबार बागानाव एसे आराम मोनलायदो खोमा masih mau langsung sak coba kasih megong warga foto sisanya mana ini pulang nih tate ya tak seru sudah na ayo Mako, iko. Alpala dong. Oh, nih lama ya. Ini. Ya entah. Mana dulu? Nih lepindian ini keburung. Ini sih ada sih rambut kayu kesem. Apa dong? Kumrah bibar masih ada. Oh, di sini udah mulai. Pindah lama ke sini ayo ya.
गेदेरखौल' नै थाइसुम संना थाइथ'वाखै एसे आराम जादोंबो मा फुला फुलियाव मोनबा फैखो ओमफ्राय मैगं बारिखौ भिडिअ खालामदा हेलौ देरहोलांबाय थागोन ना मालाय बोरायनाय नङा होमबाना थाब बाजारनि बायदि नङा ना इयो आरो न'नि नालाय गोथाव जायो देरथोलाय सिजा थाथ'दो होमबा दाक सानै जोङो मैगं थाइगं लानानै फैबाय आरो Gila ya, muy fuerte, no. Vamos a grabar yo. गाखेराबो सानै जोङो गाखेर लानानै फैबाय आरो लेस्टि आरो ओमफ्राय इसाना पासे आरो इसाना पासे लायगोन आरो बेखौ आं थांला नामा लाना फैदो लाबाय गाखेरा नै फेसबुकआव थांनायनि जोङो दा गासैखौबो लाना फैबाय ओमफ्राय बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरो बे भिडिअखौ नोंसोर नायनो इन्टारेस्ट मोनदोंबा लाइक आरो हागौबा शेयार खालामना होबानो जाबाय ओमफ्राय कमेन्ट हरबानो जाबाय बोरै नुखो ओमफ्राय बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो जाबानो जाबाय बाय